लागावबाय नै लागावबाय बिदि गारि फैयो नुबाखै गुग्रुबनायालाय एसे राननांगौ रानबा मोजां आरो जुदि रानालासिनो गारिखौ दिहुनो गुग्रुबाखै दा माने जिनिसा गोथांबा गुग्रुबो ओंखायनो एसे फोराननांगौ बिराद फोराननांगौ एकदम मादाया फोरसा फोरसि जाखाजोबो साहा थां खोला थां नै बायदि लेबार नांगोन गावसिनिफ्राय फैखायो फैनायालाय होमबाबो मालिकखौ थाफानांगौ आरो ओरै डेन्जार स्पिड थांखायो नै हाजार गुफुङो नैबेजों गबोयो माबाया मा होनो बेखौ मादाया बिगासेनि दा बेसेबां कुइन्टेल ओंखारो मथा मथि 10 कुइन्टेल ओंखारनो हागौ दां दा नै बेनो रायजोफोर नुबाय नोंथांमोना दिनै लाइभ प्रुफ गावसोरनि लेबार थाखायो थानायालाय मा दाम लायो होनोबा बिगायाव 500 थाखा लायो जोंनाव 500 थाखा सोलियो चार्जआ बिनि माने भाराया आरो दा मेसिना एक्सट्रा बियो ट्रेक्टरा बेथ' ट्रेक्टरानो बाट जायनोखि मारा होग्राना बियो माने जुखामना एक्सट्रा दंखायो आरो दा बेयाव होनाय जायो दा जोंथिं टेनसन गैया मार्केटआबो टेनसन गैया दायो मार्केटआ 22 थाखा 23 थाखा सोलिगासिनो दं दाखालि 25 थाखामोन एसे डाउन जाबाय आरो जुदि स्टकआव दोननो हायोबा नेक्स्टआव बारायो आरो 29-30 गाहाम जायो पुरा गारखोबाय थानांगौ आरो बेफोरावथ' बारा गेब्लेयाखै बारा गुग्रुबाखै जुदि गोथाङै होयोबा गुग्रुबोनो ओंखायनो फोराननांगौ आरो मोजां बेबादि जगार खालामनांगौ ओइ गुग्रुबाखै दा बेखौ बिराद फोरान